जोंहा मिटिंआव दङ बेखौनो आं एसे भिडिअ लानाय जादों नाय टेक्न'लजि बाल्टिंआव मबाइल सिथाबदों नुवाखै टेक्न'लजि जोंहा आदा अनसाय आरो आरके सार आरके ब्र गोजोननाय थाबाय नोंथांनि सफैनायनि थाखाय मोनसे फिसा अफिसाव एसे जोंहा सावरायलायनाय मेल जादों नोंथांमोननो दिन्थिगासिनो दं एसे नायलांदों नोंथांमोना नेहाथारि आफादगिरि प्रेसिडेन्ट बोसोनहोगिरि बिथां सारमोना दं दा जोंहा बेयाव सावरायलायनाया जागासिनो दं एसे दाब दाब जायगायाव थानाय बर' एसोसिएसनफोरजों जों बयबो बाहेर रायजोआव जेसेबां जोंनि एसोसिएसन दङ वेलफेयार एसोसिएसन बयबो जों दिनै बेवहाय दिल्ली मुम्बाइ बेंगलर आरो चेन्नाइ ओमफ्राय जों तेलेंगानानिफ्राय जुथुमनानै बेयाव सावरायगासिनो भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों दा जों आदाजों एसे खोनासंगासिनो मानगोनां सारमोन आदामोना मा बिबुंथि होगासिनो बेखौ जों खोनासंगासिनो दासान्दि हायद्राबाद हालामाव बेसेबां बर' सुबुंफोर बेवहाय दङ बेखौ काउन्टिं खालामनायनि दायथ' आंनि जादों ओइ सानानो ओंखारबावबाय थेवब्लाबो आङो हाथाय हुआलासिनो मोखां सुवालासिनो फैनानै दा माने मानसिनि लिस्ट बानायगासिनो आं बेसेबां सोद्रोमाफोर दं हायद्राबाद हालामाव बेखौ लिस्ट बानायगासिनो आङो नोंथांनि मुङा खिन्थु बेवहाय गैया नोंथांनि मुंखौ दासो लिरगोन आङो जागोन उपेन्द्रनाथ हाजरिकामोन ना सरि उपेन्द्रनाथ ठाकुरिया जोंहा तेलेंगाना बड' वेलफेयार एसोसिएसना एसे जुथुम्मा जानाय बायदि एसे जादों आरो नोंथांमोना सारा बिथांखौ सिनाय नाला जोंहा तेलेंगाना बड' वेलफेयार एसोसिएसननि सेक्रेटारि सार प्रेसिडेन्ट सार इयो उमेश बर' सार नोंथांमोना माबाफोर प्रब्लेमफोर जायोबा सारनि नाम्बार दङ नोंथांमोना कल खालामनो हागोन जाय हायद्राबादाव दङ एबा तेलेंगानायाव दङ बिथांजों कन्टेक्ट खालामनो हागोन आरो जों मावफुं सोद्रोमा जों बेयाव थानायाव आरो बिथां दुखु जारलायावबाबो जों सोलिना दङ जोंहा दा तेलेंगानायाव जोंहा एसोसिएसन दाफुंनाया मास मोनसेनि एसे बारलांबाय आरोना जोंहा दा मावखुलि खथा गैया थेवबो जों एसे दाहारफोर लालायबायनानै माने जोंना नैबे जिएसएमसि अफिसाव एसे जों बेखौनो एसे मेल खुंफुंनाय जादों बेहायनो माने जोङो बिथिंनि लकेल मानसिजों रायज्लायनानै एसे माने बेहायनो माने जोंनि मावनांगौ खामानिखौ एसे मावफुंना लाफैदों जोंनियाव माने नंगौना नङा नोंथां थ' बयबो गुरै खावलायहरगोन नोंथांमोना एसे सापर्ट खालामबानो जाबाय आरो जुदि फेसबुकाव नोंथांमोना नायदोंब्ला तेलेंगाना बड' वेलफेयार एसोसिएसननि ग्रुपखौ एबा फेसबुक पेजखौ फल' खालामनानै लाबानो जाबाय जायफोरा हायद्राबादाव दङ एबा जोंनि आसामाव दङ बा बिटिआरआव दङ नोंथांमोना फल' खालामनानै एसे सापर्ट खालामहरबानो जाबाय जाहाथे भिउफोरा एसे बारायो जाहाथे जोंनि हाबाफारि मावफुंनाय जाहाथे जोंनि बड' कालचार प्रग्राम बैसागु फांसन बायदिसिना खुंफुंनायफोरा जाहाथे जों गाजा गोमजायै जों तेलेंगानायावहाय दिन्थिफुंनो हायो बे रायजोआवहाय हारिमुखौ जों आवगायलांहोनो हायो जाहाथे गोजौआव जों लांनो हायो आरोना बेनोसै जोंनि बुंनांगौआ गोजोन्थों जय हिन्द जय बर' हारि जय बर' हारि